खुलुमबाय दिनै मंगलबार 7 नभेम्बर नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलां। क'क्राझाराव इउनाइटेड चिरांदुवार एफसिनि खौरांगिरि मेल। बड'लेण्डनिफ्राय गिबि खेबनि थाखाय आई लीगनि 3rd डिभिजन फुटबल बादायलायनायाव गेलेनो थाखाय साखाफारा बिटिआरनि इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ आई लीगनि 3rd डिभिजनाव बिटिआरनि चिरांदुवार एफसि हानजाया गेलेनो खाबु मोननायखौ लानानै चिरांदुवार एफसिनि कच बिक्रम शर्मा, बिथोनगिरि जायख्लं ब्रह्म आरो लेङाइ कच दैमालु बसुमतारिनि खौरांगिरि मेल। बिटिआरआव आइएसपिएल दुरान्ड काप सन्टोष ट्रफी बायदि गोजौ थाखोनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनायनि उनाव बिटिआरआव फिन जोलुरनि मोनसे गोजोनथाव रादाब। 2023-24 मायथाइयाव हादरनि गोजौ थाखोनि जोलुर बादायलायनाय आई लीगनि 3rd डिभिजनाव बिटिआरनि चिरांदुवार एफसि हानजाया गेलेनो खाबु मोनदों। थांनाय हरनि बुब्लियाव गसाइगाव अख्रांनिफ्राय गोग्लैदों इलेक्ट्रनिक आगजु। गसाइगाव महकुमानि सिङाव साबखाथा पुलिसनि बेन्दोङाव गोग्लैनाय माकथाइगाव माइ दुब्लियाव अख्रांनिफ्राय गोग्लैनाय इलेक्ट्रनिक आगजुआ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि गोसोखौ सोमोनांहोनायजों लोगोसे संखिखांहोदों। गसाइगावनि आबादथिलियाव सोमोनांथाव बेसादा गोग्लैदों। गसाइगावनि माकथाइगावआव हरखाब गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैदों बमा बायदि जाथोसे बेसाद। रायजो राजाफ्रा हरनि समावनो गिखांनाय फोरमायदों। जाथोसे इलेक्ट्रनिक बेसादा माकथाइगावनि आबादथिलियाव गोग्लैदों। साबखाथा पुलिसआ रायजो राजाफोरखौ गिनाङा होननानै खावलायदों। क'क्राझाराव कन्ट्राक्टर बिक्रम दैमारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। बिटिआरनि बायजोनि कन्ट्राक्टरफ्रासो बिटिसिआव खामानि मावगासिनो दं, नाथाय बिटिसिनि कन्ट्राक्टरफ्रा रसा नांगासिनो दं होननानै गोख्रों बिजाथि फोरमायदों बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा। पिएनआरडि बिफाननि जौगालु खामानिफोरखौ धुबुरी जिल्ला बिलासिपारानि एमएस आसाम एजेन्सिआ खामानि मावनायनि सायाव गोख्रों बिजाथि फोरमायदों बिक्रम दैमारि बिथाङा। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ गोजोर खालामनो बाइक रेलि खालामदों डिमाकुसि दख'रा एबसुआ। एबसुनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ गोजोर खालामनो आरो रायजो राजाखौ सांग्रांथि लाबोनो दिनै डिमाकुसि दख'रा एबसुआ बाइक रेलि बानजायदों। बे समाव उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा बाइक रेलि हाबाफारिखौ बेखेवना होयो। बाइक रेलिजों बर' हारियाव फारफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथि लाबोनो बे हाबाफारिखौ लादों होनना एबसुआ मिथिहोदों। तामुलपुरनि बरखाथायाव बिटिआरनि गासै इउपिपिएल दोलोनि मावथिफारिया सुबुंगौमा। बिटिआरनि गासै इउपिपिएल दोलोनि मावथिफारियाफोरखौ लानानै तामुलपुरनि बरखाथायाव इउपिपिएल दोलोनि मावथिफारिया मावबादा खुंफुंदों। बे मावबादायाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला, ब्लक आरो गामिनि 15,000निबो बांसिन मावफारियाफ्रा बाहागो लानायजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम आयेन आफादनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारीजों लोगोसे इउपिपिएल दोलोनिफ्राय बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो। जोबोद गोजोनथाव खौरां, बिजनी ओनसोलनि 3 बर' फिसाफ्रा मेडेल देरहादों। बाथि अल आसाम सैसिनखाय सिट'रिय' काराटे चेम्पियनशिप 2023नि बादायनायाव 3 बर' जोहोलावफ्रा सासे सनानि मेडेल मोननो हायो आरो सानैया ब्रन्ज मेडेल मोननो हायो। चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलनि बलामगुरि काराटे एकाडेमिनिफ्राय बाथि अल आसाम सैसिनखाय सिट'रिय' काराटे चेम्पियनशिप 2023 गेलेनायाव ब्रिंकल नार्जारीया सनानि मेडेल, अनिल बर'आ ब्रन्ज मेडेल आरो गोमसार नार्जारीया ब्रन्ज मेडेल मोननो हायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ।